जाथारलायबाय बेना जायाफ्रामोनो बेरे फुंजानि आंनि खानजं आंनि खानजं जाबालै र' सुखांबाय हास्लाबथारै मेसिनसो नंखोना माखो दा फुदुंगोन ना र' जागोनलै र' सना मा हास्लाबथारै खामानि थिननायब्ला आंहाबो अबेखौ मावनो जाथ'लायलांबाय बेफोरबायदि फिसा फिसौ खामानिखौ मावनो नङाबा मानोथो हौवा जाखो नोंलाय जाबायलै र' जाबाय आरो फाग जास्लाबाबा गावनो रागा जोंलायगोन बियो माबायदि हिनजाव मोनफ्लांगारखोब्रा आंलाय गावथ' बेरे फुंजानि देलायनायल' जेबो मावखाला खामानि गैयालै सयथिबाय मा फेसबुक सुबाय थादों बियो न' सिंनिफ्रायलाय नै सना साहाया आं नायनायखौ नुवाखै दोन बेयाव ना खाफ्रा सुस्रांनानै बै आंनि माबायाव सियाराव दोननाय दख'ना गांसे ब्लाउस गांनैसो सुनानै दोन आंहा पार्लाराव थांथारनांगौ हाबाब बोरै हिनजावनि दख'ना ब्लाउस सुना होनांगौ जाखो मालायफोरना फिसायनिखौसो सुना होयो हिनजावफ्रा बेनाबो जाथारालै बेफोरबायदि फिसा फिसौ खामानिखौ मावनो नङाबा मानोथो हौवा जादों नोंलाय मानोथो आंखौ थगायना लाबोआमोन नोङो आलो रानि बायदि जागोन होननानै बिमा फिसा दाउला हाबाब सना नोंबोथ' सिगां समाव आंखौ मोराय बायदि फुजिथारगोन होनना बुंदोंमोन ना नोङो मा बांगाल हौवाजों खारफालांनायनि खर' होनबाय थानांगौ माबा दख'ना ब्लाउसआ सुनानै दोनखा आरो आङो दा फैनानै बे जायगायाव नुफैफिनबावनांगौबा नोंनि गोदोनाखौ अरफ्ल'नानै थै लोंगोन आङो आंहा ओरैनोबा गाबोन लोगोनि बार्थडे जाहैनांगौ जागोनलै दे सना जागोन नोंनि खामानि थिननायखौ मावाब्ला माबायदि फाबुल मोनो मिथिखागौना आं गारिबो गैया साइकेलबो गैजाया दा एफा गोजान थाबायलांनांसिगौ आरो आङो गिलु फालु सान्दुं गोसाफोर फाग्ला जोरबा लुन्दा बोरायखौसो लोगो मोनलायब्रा थांनाय समफ्राव जाथ्रा नस्थ'नो हा माबायदि बिहामजोखौ मोनफ्लांनांगौ मोनफ्लांखोब्रा आंलाय गराय बायदिलाय बिहावनि मान सनमान दोननो रोंथारै होदोरे र' बेटाखौ स्टेटास होनानै लाग्रोनि आं स्टेटास दोनगोनि र' जाबायहाय थांसैहां सान्दुंबो गोसाथार मानो गरमथारहाय बेयावनो दसे जिरायना स्टेटास नायलायनोसै आं बरिं मोननायफ्रा स्रां थाङालाय खोमाहाय हा मालाय दाउस्रियासो पार्लाराव थांनाय स्टेटास होलायथारदों आयु फाइनालि पार्लाराव थांसै होनलायबावनायहाय बेनि स्टेटासफोरखौ नुबाथाय खर'फ्रासो दिंग्रोम दाग्रोम मोनलाजोबोहाय आंहा जायाफ्रामानो जानोफ्रामानो जायो थांनायफ्रा मा थाङो स्टेटास फोनायफ्रासो बांसिन जायाफ्रामानो बै न'आवसो थांसै आं जिरायबाय थाला आङो मासि जारलालै बबे जायगायावलाय हिनजावनि दख'ना सुनाय नुफेरखो
सुफेरबायाखैनो आंसो सुनांसिगोन बेखौनो मोजां सुबा आङो थावखौ थावलासो सुफ्लाजोबगोन आं जाखाबायथारा बेजोंनो मोजां सुनो आंनिखौ मोजां सुबा आं सुना लानाङो आइया बुरजासो होफ्रांलायलांबाय ने ओरैनो गोदान जाबाय मोजां सुफ्रां बेखौ सोरबासो नुगोन नामाब्रा एसे मोजां सुगोन आङो होद खनबेसे गाननायमोन जाखो बिबा मासिम मुगै सुगै मोनांगौ बे फाग्लि दख'नायालाय है जाबायलै ब्लाउसआबो मोनामजोबो है लाबलालै गारांगौ दासो गोजोनबायहां खानाय मोखां सुजानो मोननानै गावखौनो हेलेना जेनिफारमोननिफ्रायबो साबसिन बायदि मोननो लांथारबायसो आङो थोद फाग्लि आंबो मा होनखानोसो ओंखाराखै माथो गरमथारबाय हाबसालियावनो दसे रेस्ट लाफैदों जाबाय थाथ'लाहां बेयाव जिरायथ'नोसै माथो लांथिं दावसि देलाय सफैनाय दंफैगारो र' दै गिलास लायना होफैना नङाबा दा बेरे बिमा बायदि जोब्रेथारलायगोन बियो न' सना दैया लोंदो जि नोंसिना फैबायना नोङो आंनि सना माथो सना बेबायदिसो अननांगौ दा हिन्जावफोरखौ बेबायदिसो लोखि बायदि फुजिनांगौ दा जाम्बालाय बुजिथारा बियो नै सना आं नोंनो मुलिखौ लाबोदों सना आं नोंनो मुलिखौ लाबोदोंमोन ए सना बेखौ लाबोदों सानखाथारदोंमोन ओमफ्राय मोनसेल' नङाबा आंहानो ओरैनो बारा थोआखै फैसायानो रस गरलाफोर लाबो नो सना गिलासा जि ओंखाम उखैबाय थाबाय आङो थां सना खुरैदो थां आं ड्रेस गांसे लायना फैनोसै जागोन दे सना थावाफ्रा मा थाइसेनि ललिपप लाबोनानै आरामसे ओंखाम खुरनो थिनबावबाय फाग्लिया नैहाय फाग्लिफोर ओरैनोबा थाब फैथारनांगौ ओरैनोबा 11थायावनो बन्द' जाजोबथारोनो नङाबा माथो फाग्लि ओरैनोबा ज' बेरायनो नुब्ला पुलिसफ्रा होसोलाबायोनो आयौ हाबाब खारनो हाया मानो हाया थैथारगोनहाय जायगायावहाय फाग्लिफोर माखौ गिलाबायो अबे पुलिस थुलिस बेलाय आं दङ ना नों होनबा राजाहाय ओरैनोबा कर'नाया बर'फोरनावसो साग्लोबगासिनो दंनो गिलायलांहांबा औ सिख्ला बैसोआव फैलाबायबा थालिर गायग्रा जानो अबेबा जाला जाथारगोनहाय ओरैनोबा गोसोथोनायबो गैया मावासो हाख'मा जायो मोनसेसो हाखु जायो ओरैनो बाहा हेलेना बायदि लानो नागिरदों माथो जेथेरो नोंनि खानायालाय जेथो नङा मा मोजां खानदो मोजाङै जायो नामा खानाय खाननाया माबायदि खानो आं मिथिया जोंना खानाया गुसुंसो हौवाफोरना गुसुं मालाय बेरला हौवाफ्रा मा खानो मोजां खाननाय दालाय जायाखै माथो जाखो खथ'बो मोजां खानबाय आङो स्लिम आयौ माथो आब' गुबैजोंसो खानाय खानजागासिनो औलै आगै आयु आंलाय दानो सफैथ'वा साननानै नोंखौ मोजां थिमा नायजाला बायदोंमोन फैदो आगै मोनसेलाय फैदो जिरायथ'दे आगैमोन आं साहा फुदुंना लायनि जागोन दे आब'
नाय फाग्लि दानि जुगाव थिमा थालुगा बिदि लेखा फेखानो मगै सुगै नङाबा माथो फाग्लि माथो मोखांखौलाय जि देलाय खर' थिमा थालायनाय गासिबायदिनो हाब आगैमोन मा फिसा फिसा रायलायखोमाबाय थाखोमा बिसोरो जेबो नङाहाय गुमै जेबो नङाहाय गुमै बिदिनो खासेहाय गुमै बिसिना खोथाफ्रानो जोबखाया ए बिदिसो उफ माथो बिहामजोमोनसो फैदों लायो आफा फैयैखाय गोबाव जानायखाय लोगोफोरखौ लाना फैबाय आं हामदों दे आइ ओमफ्राय साहाफोर मोनलोंदों ना मोनलोङाखै जाखो आफा मोनलोंथ'वाखैमोन हनै बिलाय आब'आ दासो लाबोगौ सुसुखौ लायला ए र' लायदिनि आं नै दोन नैहाय आदैमोन गेसबो गैया नालाय बख'हैनो मोनाखै बनाबो बारा थाङा अखा सिनानै ओंखायनो साहा फुदुंनो बिराद गोबाव जाबाय जेबो नङा लोंदो आखाइबो लोंदो ओमफ्राय आगै नाथुर दाख्लि माथो मैनाथिया फटक भाइरेल जादों होनलाय नंगौसे आगैमोन माथो जाया बिदिलाय नोंगौथ' आब' आरो गुमै माबाहाय गुमै दाखालि आरमंगलाव थांनायावहाय आलु फान्थाव गाननो जादोंनो सेंग्राफोरजों बेखौनो रांगावा गाजा मोननानै स्टेटास दोनदोंमोननो ओमफ्राय बेखौनो स्क्रिनशट मारिनानै फेसबुकावहाय होलाजोबथारदोंनो आरो वाट्सएपआवबो होदों बिदिसो जागारदोंलाय आरोखि बेबायदियानो जोबोर गाज्रि फेसबुक वाट्सएपआव स्टेटास दोनना मालायखौ भाइरेल खालामनाया जोबोरै नाय नङाबा माथो बिहामजोमोन जोंनि बर' हारिनि माखासे मानसिफ्रा बुजिनो रोङैफ्रानो बिदिनो खालामो आबा सिबाय लाजिना मुलि लोंनानै थैसोमोन जोंसो नुसुनैना बासायहैदों दालाय नङाबा माथो अना खानानो लोगोआबा मानो बेबायदि स्टेटास होलाबायनो जाखो नङाबा माथो लोगोआनो लोगोखौ जायो होननाय खोथाया नंमारगौहाय आजि नांदोंहाय बे सालिया होननानैसो स्टेटास होखाथारदों बे आंनिबा दालाय नङाबा माथो गावनिबालाय खोब गाजा मोननानै होथाराखैमोन बे दानि जुगाव ओरैनोबा रावबो बुजिखाथारला बिदिब्ला बिहामजोमोना दा जानानै ओंखारलांदो आं बारियावसो खामानि मावहैनो आफा जोंबो थांखानोसै ओंखाम जानाय नांला जालांदो मा फाग्लिफोर आगैमोन जालांदो ना आं मैया खुसिया मानै लाबोनानै दोनफैखानाय दङ आरो बे दाउला खासिखौबो नोंबो सबायजों संदोंसै वाव खुसिया आरो सबायजों दाउला खासि वाव हनै बेनो जालांलानो आब' आरो गुमै जोंलाय जाथारगौमोन आगैमोन जालांदो ना ओहो गुमै जालांथ'ला ओरैनोबा हादो खामानि दंथारो दाहाय आंखौ सर्ट भिडिअनि एक्ट्रेस रायलायफैयोनो खोब माखौबा सर्ट भिडिअ लायनो गास फाजि दे बिहामजोफोर बिदिबालाय नोंसिनि गोसोसै बिदिबा आब' गुमै थाथ'लायदो जों दा मालाबा फैयोबा जालांसिगोन दे बिनानावमोन दे आगैमोन दे लायथारनांगौमोन खरथायावबो थांखो होमबा खरथे हाबुआ थांखो बिलाय फाग्ला दाउलायालाय गाबज्रिबाबो सेंग'आ खरथे फाग्लाया सेंग'आहाय मा नोंफाखौ जाखो खिनायखौ नुवाखै जानाय जेरावबो दा बे हिनजाव सासेया थाबल' जेरावबो बिमा फिसा दाउलाया बिफासो खालामबावदों आंखौ बेखौनो गाख्रि दखानाव बेदर आदा केजि लायनोबा लायफै नङाब्ला नोंखौ थाव सोमानानै 29 थाखाखौ गहोजोबगोन आं बेथा जाग्रा सना रुला खिनो होग्रो मा हाखु दाखु गैला फैसा थानायनि बेदर लायनो थिनलाबायखो बिलाय बिगिनिसो नुखो ना माखो बिलाय बबे नोमायाव बिगिनि नुनाय नुखो नोंलाय गोदोबा न' एल दं बाइक दङ दिस्ला दङ होननानै आंखौ थगायनानै लाबोनानै दाना बे बेदर आदा केजिखौनो जाहोनो हाला नोङो फाग्ला दाउला लासिं
न' गंसे मोजां गैजाया गारा बाइक गंसे गैजाया गारा मालायनि न' मालायनि बाइक थाबाय बायनानै स्टेट होनानै हिनजाव मोननाय मानसियानोसो थाउल थाबाव आंजों जालायबाय दा बेरेफुंजानि बिसिना लासिं सिं फाग्ला फाग्लिफोरना थोद जाबाय सिरि थादो बे थांखांनाय बाथ्राखौ रायखांबाय थायो नामा बे लंपेन्ट सिफियाव फैसा दङ बेखौ लाना फैदो न' मनिया लाथ' होमबालाय लायना फैनां नोंखौ बुंनायखाय लाजिदों थानाया न' फैसाया आर थाब फैनानै संफैखा नङाबा जागोन बे हौवा आंजों जागोन दे बेले दानाबा अमा बेदरबो मोनबासो नाबो दाउबो मोनबासो बे सवाबिनजोंबा मानिगोन ना मानियानो जेखि जाया एसे लोंलांसै आं बेखौनो मोजाङासो ओइ बाजै राखसै जौ लाबोदो मालाय बिसासो फंबाय सिंथेफा मोनासो होख्लायगासिनो दं माथो सानैजों औलै आदा नै दासो ए ओइ राखावसै ओइ बाजै लाबोदोलै खामलाय जौआ मोजां मोजां आंबो एसे होख्लायलांसैलै फंबायफोर औ दे लाबोद' खामलाया उफ गरमथारलै बोथोरा खाप गंसे लाबोदो हाब आदा खदे लोंफेरा दोनलाय मानो लोंनो फैखोब्रा औ माबाजोलै नोमबाजैया बेदर लायनो थिनदोंमोन बेदरबो मोनबासै बेदर लायनायानो मोनबोयैनि सवाबिनखौसो लाना फैबाय आं दा बेजोंनो फैसा आग्लायनायजों एसे लोंनो गोसो जादों आं लोंनांगौलै आदा मानसियाजे औ ओइ राखावसि लाबोद' खाबा दे लाबो थाब दे फंबाय लुना होदो दा जौआ लोंनानै थाब थांखा ओरैनोबा बोथोरफ्रा मोजां नङा जागोन दे बाजै जागोन दे राखावसि ओइ बारा नङा फंबाय एसे जायो फाग्ला आंहा एसे लोङो बारा बुरजा लोङा माथो जौआ गोराथारलै फंबाय औलै बाजिना हिट जाखायो जायोथ' आरो मोजाङानो ओइ साला अखा जाबावबायलै नै थाब लोंना थाङाबा थांनांगौलै ओमफ्राय आदा नोङो गोदो बाजिखौ थगायनानै लाबोदोंनो गारि मटर न' बां दङ होननानै बे खोथाया नंमारगौ नामा आदा नंनायालाय नंगौमोनलै फंबाय आंबो मालायनि दामि न'आव थानानै सेल्फि लायै पस्ट होयोमोन फेसबुक वाट्सएपआव बिदिखौनो नंगौ सानबाय नोमबाजैया आजिखालि थगायाबा सिख्लाफोरखौबो मोननो थांसैलै फंबाय नंगौ नामा आदा जोंबो बिदि खालामनांसिगौलै आदा खालामलै फंबाय बुद्धि थानांगौ एसे नङाबा जाला आमाय बाजैया नोंनि न'खौ नुनानै खारफिनासै उनाव बहा खारबावनो फंबाय लाबोथारबाय आंबो जबरदस्ति बहा खारबावनो माबा फंबाय आंबो नोमबाजैखौ डाइरेक्ट न'आव लाबोखायाखै आंनि लजिंआवसो बेखौ साननै लाबोनानै न'आव लाबोदों आङो साननै लजिङाव दोनफैदों बेनिखायसो नोमबाजै दाउस्रि देलाया थांफिननो हायाखैलै फंबाय बिदिखायनोसो थांनो हायाखै बे दाउस्रि देलाया माबा फंबायमोन आंबो बुद्धि गोरोंखा नालाय थांफिन जानो गिनानैनो बिदि खालामखादां नोमबाजैखौ
आदा नोंबो बिराद एक्सपार्ट खाब्रा सेंग्रा समाव आजिखालि रावबो हाया नोंजों बिदि नङाबा जालालै फंबाय बरियालै आदा बुदिया जोंबो सोलोंनानै लानांसिगोन आदा दाब्ला औ नङा माथो लानांगौ फंबाय ओइ फंबाय न'आव थाब थांनांसिगोनलै आहा नङाबा दा नोमबाजैया अरख्लाबथारलायगोन आंखौ औ दै आदा ज' थांसै थौ होमबालाय फंबाय थासैलै फंबायबो थौ आया फंबायमोन नै जौनि फैसाखौ होलांनोसै ओइ आदा जेबो सिन्था खालामनाङा आं हरगोन ना दे हरदो फंबाय ओइ हरदो बाजैनो गैलामोनलाय औ लोंग्राखाय खर'आ माबा गैलालै मा गैला दाउसुना दाउस्रि देलायलाय बिबोलाय दिनै गोगोमनो खेन्थु मा होनो नायनोसै र' दाउस्रि देलायलाय ओइ सना बिदि नङालै माबा नै बेदरा मोनबोआखै मा लाबोखो खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि पिआर फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै माब्रै मोनखो अननानै कमेन्ट खालामहरदो आरो ओमफ्राय लाइक शेयार खालामनो दाबाव ओमफ्रायो जोंहा बे भिडिअखौहाय पार्ट 2 लाबावनो नागिरदों नोंथांमोना नेथ'लायदो आरो जोङो भिडिअखौ नोगोरहाय खस्थ'जोंसो बानायनाय जादों जोङो सानसेजोंनो बानायजोबदों आरो सुटखौहाय सानसेजोंनो लाजोबदों जोङो नोगोर गरम बोथोर आरो अखाबो हादोंमोन आरो होनबाबो जोङो खस्थ' मस्थ'यैहाय फोजोबबाय आरो नोंथांमोनहा नायनानै माब्रै मोनदों कमेन्ट खालामहरनो दाबाव आरो नोंथांमोनहा जों गुबुननि चेनेलखौ जेरैबायदि सापर्ट खालामो अननानै जोंखौबो सापर्ट खालामदो ओमफ्राय नोंथाङा मा होनो आं बेखौनो बुंनो सानदे जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामला जाहाथे जों बिदिनो गोदान भिडिअ नायनो मोनो नोंथांमोना कमेडिनो आरो पार्ट 2 बो फैनो हागौ फैनो हागौ नङा फैगोन भिडिअआ नेनानै थादो नोंथांमोना मानोना नोंथांमोननि अननायजोंसो जोङो जेनेबा नोंसिनि थुलुंगाखांनायजोंसो जोङो भिडिअखौ लाबोनो गोसो जायो जोङो गोदान खालामनो गोसो जायो आरो नोंसोर लाइक शेयार कमेन्ट खालामबासो ओमफ्राय नोंसोर कमेन्ट खालामबासो जों मिथिगोन जोंनि गोरोन्थिफोरखौहाय बबेयाव जादों बबेयाव जायाखै ओंखायनो नोंथांमोनहा कमेन्ट खालामनो दाबाव आरो दा सालथि मा बुङो अनसायासो आं मा होनबावनो लोगोफ्रानो बुंजोबखाबाय जेला सापर्ट खालामदो एसे बिदिनो गावजों गाव मदद होलायनायाथ' गोनांथिखा बयनिबो थाखाय गुबुन चेनेलखौ जेरैबायदि सापर्ट खालामो जोंखौबो खालामदो आरो जेन' जोंबो दावगालांनो हायो फिउचारावहाय जोंनाव रावबो प्रडिउसार गैया माबा स्क्रिप्ट राइटार माबा गैया जोंनो बानायजोबो जों फरायफुनाय गोजा होनब्लाबो जोङो खस्थ' मस्थ' टाइम दिहुननानैब्लाबो जोङो माबायो आरो स्क्रिप्टआ नैबे लोगोआनो लिरदों आंनो लिरदोंमोन लिरनाया ओमफ्राय माबायदि जादों नोंथांमोना कमेन्ट जोंनो बानायजोबो इडिटिं गासिबो माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना क्षमा खालामदो जोंखौहाय गोरोन्थि जादोंब्ला क्षमा खालामबानो जाबाय होनब्ला दोनथ'लायनोसै गोजोन्थों